जाहारबारि बड'फोर गामिनि 200नि बांसिन नखरफोरा बिपिएफ दोलोआव हाबफैदों। फैगौ बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफ दोलोखौ हेफाजाब होनो हाबफैदों बड'फोर गामिनि रायजो राजाफ्रा। क'क्राझार जिल्लानि 9 नं बनरगाव बिटिसि बियाबनि सिङाव थानाय जाहारबारि हालामनि बड'फोर गामिनि गोबां रायजो राजाफ्रा थांनाय सानखालि बिपिएफ दोलोआव आखाइ हमफैयो। 9 नं बनरगाव बिटिसि बियाबाव बिपिएफ दोलोनिफ्राय बिजाथि जानो गोनां कुमुद चन्द्र नार्जारिनि नुजाथिनायाव खमैबो सा 200नि बांसिन सुबुंफ्रा बिपिएफ दोलोआव जयेन जाफैयो। गोदानै बिपिएफ दोलोआव हाबफैनाय गासै सोद्रोमाफोरखौ बिपिएफ दोलोनिफ्राय बिजाथि जानो गोनां कुमुद चन्द्र नार्जारिजों लोगोसे दोलोनि दैदेनगिरिफ्रा दुंब्रुदै बरायनानै लायो। जोंनि बे बड'फुर गामियावहाय जायनि सेरिमनि लाफैनायाव सारनि बोसोन बादि जोङो दिनैहाय माखासे जोङो जयनिं जादों। जोङो बे इउपिपिएलनि सासे आंबो आगुनि भाइस प्रेसिडेन्ट। दा जोङो नैबे बिपिएफआव फैनायनि खार'ना जोंहा अनेकथा जाहोन दङ। दा जों बेखौ बुंजोबाबाबो जोङो जागोन, माखासे जिनिसखौ जोङो बुंजोबला। दा बेखौ बुंनांगौबा जोङो दसे समनि थाखाय बे जिनिसा जोबनाय नङा, अनेकथा क्राइटेरिया दङ। दा जोङो नैबे सारखौ प्रमद सारखौहाय जोङो मोजां मोननानै जोंनि गासिबो जोंनि बे बड'फोर गामिनि माखासे इउपिपिएल, माखासे बिजेपिनि मानसिफ्रा दिनै माखासे दैदेनगिरि दं, माखासे पाब्लिकफोर दं, गामि दरसेनि जोब नामा? गासिबो गामि दरसेनि जोब। दा गासिबो जोङो जयनिंआव जाफैजोबबाय। दा माखासे खिनि दंबावो, होमबाबो 30-40 जनसो दंबावो। बेखौ जोङो नेक्स्ट टाइमावहाय जोङो बेखौ खालामगोन होननानै आं आसा थाबाय। जों सारजों रायज्लायनानै जोङो होमबाबो बे मासनि गेजेरावनो जोङो माखासे पाब्लिकफोरखौबो जोङो खालायनो थांगासिनो दङ। दिनैहाय जोङो 161 जन जाबाय आरोखि गासै। आरो दंबावो जोंना बेल' नङा, गासै 300नि बारा दङ। दा माखासेफ्रा माने दस्रा खामानि मावनाय दङ, सोरबा माइ बायदिसिना हाजिरा मावनाय दङ। बेनिफ्राय माने एडजास्ट जानो हायासै। माने सम जोङो एसे समाव जों बे जिनिसखौ खालायफिनगोन होननानै जोङो आसा थाबाय। आदामना मा दोलोनिमोन? मा दोलोनिमोन? जोङो सिगांहाय माने इउपिपिएल दोलोनि, इउपिपिएल दोलोनि जोङो। दा जोङो दा बिपिएफआव जोङो सारखौ मोजां मोननानै जोङो दा जगदान जाबाय। आंजों लोगोसे दा दिनै 161 जना जयेन जाजोब्बाय। आरो बेनि बाद बाखि दंबावो, बेबो एसे समनि गेजेराव जागोन, बेखौ आङो आसा थिनाय दं। आंनि बुंनांगौआ बेनोसै। सारनि जानानै आङो खामानि मावनो बिराद गोसो गुदुं जानाय दङ। आं सारनि खामानिखौ आं मावलांबाय थागोन। बेखिनियानोसै आरो।